खारदिया फंबाय दङ नों खारदिया फंबाय दाना बेबायदिनो मोथांनि आयं फैदों मानसिनि गिदिर खारदि खालामदो खारदिनि न' गिदिर खालामबाय सासे हिनजाव बाबा गिदिराव बुहुमाव लानायखौ गासैबो मोजां मोननायखौ सोंबाय जों मोजां मोननायखौ आं दिहुनसै ओमफ्राय जों खालामनानै थाखायखौ आं गोरावबाय जों आबाद खालामनाय एदार देलायलांबाय नों मा खामानि मावगोन आजिरा मावो साख्रि मावो बेथो आदा लानानै थारैनो थाबाय मा मिथिगोन आं दिहुनाखै थाफा जागोन आङो बादायलायनायखौ खालामना लानाय जाबाय Oh my god, dengkul mama di kanda. Medang menabur. Mabe yang bebeyak hayo, ang kapab dina labai, hakri kabau halangane, abawa halane, dirau kamani mawai. Ang tantam lanane, ne dengkul bahan kanda. Medang mentine ge kabau halane, ne ang kapab dinte, ang dina labai, kanta labai. Ya, ayo, kantan sana, kantan sana, kebaik kantan sana, cuma deket cangna hayu na mana, bicikli, aku, ang hayu, mau cina mana apa, jangan dia, dama, pukul ronda kemet anak Tapi apa Bicara kita kaya, bicara kita mana? Jangan haha. Gerau kapan mak medang kajengu, gerau kapan janang komputer jangan apa janang nang baik. दा jam गरम मोनलां मोजां मोनबाय नोंखौ मोजां बुदिनोसै आङो मोजां मोनबाय आंगारा माबायदि नांलांबाय नै माबायदि मोनदों आङो मोनबाय आंखौ मिथिबाय जाम खारना दथा बार आन्द्रेथा खारदों आंखौ मिथिबाय जेथे बोलांना आं दखलाव बुदिनसो मोजांनो खाफा बुदिना लाबाय नै बडि खामाबा खामरांबो बडि दङ आइ मा मिथिगोन मोजां बुदिनसै आङो Kapan खागोना देरनानै थानोसै आङो मोजां जाबाय आं जुगोनसै मोजां थाखायखौ लानो थाखाय Lepas Gepar बानायबाय जोङो मिथिबाय आं गेम खालामबाय देखायबाय आंगारा माबायदि नांना दङ मिथियाखै माबायदि बारदों गेम खालामबाय जों खारबाय मोजां जाबाय आथिं मोदोम जालांबाय जोंनि आथिं मोजां खारनाया जाबाय जों गोराव खारबागासिनो दङ मोजां जाबायखौ जेरावबो खामना लामा खारथिंबाय फुङाव खाम मिथिबा जाबाय सारिथायाव खाम मिथिबा जाबाय खारबा जोङो फेन्दाना जिरायनानै थाखा लाबोना जाबाय मिथिबाय बेथो दायलांबाय आरो मोनथांनि मोजां मोनना जोङो गोरावबो खारबाय आन्द्रेथाथार खारनांगोन जामनिफ्राय बर' बाजारनि लाजि खारबानो जाबाय बेथो आदाव लानानै